हामबाय सिनि मिडियाना सिनि जे 10 तारिखनि सिनि जों बागन बन्द खायनि माने मा शुरू इ आबांसरा सेंटर सासरामबारी 1 नम्बर सेंटर 2 नम्बर सेंटर बइया समस्त त्रिपुरा राज्यनि श्रमिकनि जे डिपार्टमेन्टनि हयते जे सूचित बंचित खालाय जाय तंमानि जे तेफानि अधिकारनो मानजिया मानथायनो रैया बोनो मानानि बाय जों बन्द खाय नां किन्तु जे सिनि मेन उद्देश्य हा तंबा प्रथमत जोंनि इ 2017-18 दिर तामा खलाय रहा जिटिआर खलाय रहा सिद्र श्रमिक चलेनि अनेक कष्ट ओइथा दिनै 150 टाका बा 200 टाका 285 टाका मजुरी दिरा खलाय मानजियासि 285 दिना अलाय 150 टाका माने तो 145 टाका खलाय माने तो अलाय जे जिटिआर आवया सिस्टेम खलाय तांगिया बगबो रिकभारि खलाय मा दं अलाय 7 टाका 500 600 1000 खलाय रिकभारि खलाय तो हलाय जे श्रमिक चलेनि खूब कष्ट हो तिनी परे बार कुनु जालाय माया तिनी बर रिसुम बर माइसानि बर मैसानि शुधु माइ बुक्सा कुला साइतोनि से गार कष्ट नांजा लायो जत श्रमिक रक साइ आइन बेफुंनिसिनि डिपार्टमेन्ट रक इ अन्याना सेन्टार दरे बक पाथाय डिपार्टमेन्ट रक बायफुक बक आसोहा जे श्रमिक रुबै माने कुनु दिन बक सालाय जागदै इ आइन नंनो जे पास खालायरनाय माने मतरनो कुनु सारा त्रिपुरा राज्यनि ते दिवसनि श्रमिक रक कुनु ठिकाना मानगिया डिपार्टमेन्ट हयते इ आइन नतुन आइन तैयारी ओइ फायो ए 2018 सम्मत मासे थमरनि सिनिवाना टोटल जे आने जाना मत 32 ता सेन्टार तोना जों प्राय कयता 6-7 ता सेन्टार जो उंजा तबो जोंनि प्रथम आबांसरा सेन्टार लाइ सासरामबारी 1 नम्बर केम्प सेन्टार लाइ 2 नम्बर केम्प सेन्टार लाइ जुगाजुग तारपरे सिने देबदारु कुलसी आरो खलाय जुगाजुग दङ जों इ जे डिमान्ड तै बन्द खालायनि हने जत सिनिद्र सहयोगिता दं बुबाय कुनु जों सन्तुष्ट दंमाया कारण 285 टाका बोनोसो पुरा मानजिया जखन जिटिआर खालाय जाय बोनो पुरा मानजिया जों तो 310 टाका दिना 10 टाका दं बारे जाखनि सा बोनोबो ताबो कुनु रोनि सुरु खालायगिया आगेनि जे पेपार कासाम रनो जे सामानि खाना हलाय नुवो सिनि सलाय अनेक 25 बोसोर ताबो कां खाय जारो तो नियम मटियाति कारे जागिया आगे थिक टु थिक जमा रहला ग्रेजुएट थिक टु थिक माननाय हलाय जे सीपीएफ हुल्डार तंनाय आरआईटी तो जन बो ताहा जेमन 27 बोसोर बा 25 बोसोर सि बिसिनो जे डिपार्टमेन्ट नतुन आइन चालु खलायखिया 240 दिन जे काजाक तंनाय सि 25 बोसोर बिसिनो बा 27 बोसोर बिसिनो सि दिरनि ब्रक ताबक जे ग्रेजुएट मानितनो 7 बोसोर बा 6 बोसोर 5 बोसोर आरआईटी खलाय मानि दं आगे नि जे पुराना नियम हलाय जे 25 बोसोर तो 25 बोसोर खलाय जालो बिनि ग्रेजुएट थिंग माना किन्तु ताबखलाय नतुन आइन चालु खलाय जे बोसोर 25 बोसोर बिसिनो 240 दिन काजाखलाय बुनसे जास बासाय खलाय बुनसे ग्रेजुएट रां रैरो खलाय सिनि श्रमिकनि बागै जे इ श्रमिक समस्त श्रमिक तंनाय र आशा जे इ बागना ते दिवसी डिपार्टमेन्ट रे सामुं ताङै जागै कसासे रां मानानो हनै बा सीपीएफ दा आइन बक तामाखलाय कारेखिया प्रथम तामा आइन सिनि श्रमिकनो जे माथा बारि रहा 240 दिन जुरि बोसोर काया हलाय सुति मेडिकल बन्द आरो याति हलाय आगेनि पुराना आइन हलाय बोसोर जदि 100 दिन दंखाबो सुति मेडिकल मानै था आरो याति हलाय ताबखलाय बेसि आइन चालु खलाय बेसिबां जे श्रमिकनि बखरो बेसि पजा हा हलाय श्रमिकनि माथा बारि रजा जों सि आइनो कुनु मानैया तांबा आगे जों थिना मानै दङ बोसोर जदि 90 दिन सामुं तो हलाय सुतिबो माननाय हलाय मेडिकल पूरा 14 दिन माननाय हलाय ताबखलाय आबार मेडिकल 26 दिन 1 दिन खलाय लाइमा दङ आइथानि बाय सि समरबो जोंनि जे श्रमिकनि बेहाल अवस्था खलाय मानैया समत सुरु आंगिया समस्त इसिनि ते बिसिनि श्रमिकबो बतियाते कुनु आइनो मानैया मो हातेने सुदु डिपार्टमेन्ट रक नतुन आइन तयारी खलाय श्रमिकनि उपर साब्रो मानिसे किन्तु नोटिफिकेशन फायो डीएम नि अर्डार एमडी नि अर्डार आइहनै डिभिजन मैनेजर नि अर्डार आइहनै रक बिभिन्न किसु खलाय आइन तयारी खलाय साफायो जसनो उसरसुं तो बगबाय थाइन प्रक सालायनाया हलाय जों किन्तु बनो मानै लामाया अंखानि बायसे जों ताबक 2 कयता सेन्टार मिले जों इ बन्द दागिरु माने डिपार्टमेन्ट पुरा जों फाय जदि इ सामुंनो इ जे नतुन आइन तयारी खलाय माने बनो जदि सिनि उपर जदि मुक्ति रिया हलाय जों अनिष्ट कालनि बाय काम बन्द तन्नाय हनि जों जत बाखा उद्दुला लायजा